बेबायदियैनो रुथना बुंदोंमोन, नोङो जेराव थांगोन आंबो बेयावनो थांगोन, नोङो जेराव थागोन आंबो बेयावनो थागोन, नोंनि मानसिफ्रानो आंनि मानसि जागोन आरो नोंनि इसोरानो आंनि इसोर जागोन। गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै। लोगोसेयै फोरबोनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। थांनाय समफोराव जोङो नायदोंमोन रुथनि बिलाइ 1:1निफ्राय 5 पद। आरोबाव जोङो दिनै नायबावगोन रुथनि बिलाइ 1:6निफ्राय 22 पदसिमखौ जोङो नायगोन। गोजौआव लिरनाय दङ, नाओमी आरो रुथ बेथलेहेमाव थांनाय। जोङो दिनै बे रुथनि आयदानि गेजेरजों जोङो दिनै खोनासंनि जोंनि न'खराव माया गोनांथि दङ, जोंनि न'खरा माया थानो नांगौ। दिनै जोंनि न'खराव गासैबो थानो हागौ, नङाब्ला जेबो गैयाबो जानो हागौ। नाथाय जों दिनै बे रुथनि बिलाइनि गेजेरजों जों खोनासंगोन आरो जोङो नायगोन जोंनि न'खराव माया गोनांथि आरो मा बिसया जोंनो नांगौ आरो मा जोंनि जिबनाव थानो नांगौ, जों बेखौ नायगोन। बेनि सिगां फरायगोन रुथनि बिलाइ 1:6, आङो 6निफ्राय फरायनि जिसुनि मुङै। एसे दिनफोरनि उनाव नाओमीया खोनाबाय फोरबोआ हादराव मोजां आबादफोर जाहोनानै गावनि रायतफोरखौ हेफाजाब होबाय। बेनिखायनो बियो गावनि बिहामजोफोरखौ लोगोआव लानानै मोआब हादराव थांफिननो सानबाय आरो बे जायगाखौ नागारनानै बियो बिहामजो सानैखौ लोगोआव लानानै जुदा हादराव थांनो ओंखारबाय। बै समाव नाओमीया जेब्ला मोआब हादराव 10 बोसोर खामिदोंमोन, बियो सानै मोआबारि बिहामजो मोनदोंमोन आरो गासैबो न'खरा नष्ट जालांनायनि उनाव बिनि सानै फिसाज्लाफोर थैनायनि उनाव नाओमीया खोनादों फोरबोआ गावनि हादराव बोर होफिनबाय, फोरबोआ गावनि मानसिफोरखौ हेफाजाब होबाय। जेब्ला नाओमीया खोनादोंमोन, बियो गावनि सानै बिहामजोफोरखौ लानानै बियो जुदा हादराव थांनो ओंखारदोंमोन आरो जेब्ला बियो लामायाव दङमोन, बियो गावनि सानै बिहामजोफोरखौ बुंदोंमोन, आंनि फिसाफोर, आङो दायो नोंसोरनो गुबुन फिसाफोर होबावनो थाखाय आंहा जेबो बोलो गैबावलिया। बिनिखायनो नोंसोरो गाव गावनि न'खर, गाव गावनि मानसिफोर आरो गाव गावनि मोदाइफोरखौ खुलुमनो नोंसोरो थांफिनदो। जेब्ला बे बाथ्राखौ बुंदोंमोन, अब्ला बिनि सानै बिहामजोफ्रा गाबदोंमोन। बे समाव आरोबाव नाओमीया बुंदोंमोन, आंनि फिसाफोर, आङो नोंसोरनि लागै दुखु मोनबाय आरो दुखु जाबाय, मानोना आङो गुबुन फिसाफोर होबावनो थाखाय आंहा जेबो बोलो गैबावलिया। बेनिखायनो नोंसोरो गाव गावनि मानसिफोर, गाव गावनि न'खर आरो गाव गावनि मोदाइफोरनियाव नोंसोरो थांफिनदो। जेब्ला बे बाथ्राखौ बुंदोंमोन, अरफाया गावनि बिखुनजोखौ खुदुमनानै बे बिदाय होदोंमोन आरो गावनि न'खर, गावनि मानसिफोर आरो गावनि मोदाइनियाव बियो थांफिनदोंमोन। जेब्ला नाओमीया नुदों अरफाया गावनि मानसि आरो गावनि न'खर आरो गावनि मोदाइनियाव थांफिनदों, बियो रुथखौ बुंदोंमोन, नाहरदो नोंनि बिजावजालिया गावनि मानसिफोर, गावनि न'खर आरो गावनि मोदाइनियाव थांफिनबाय, नोंबो थांफिननो नांगोन। बे समाव रुथना गावनि बिखुनजोखौ बुंदोंमोन। रुथनि बिलाइ 1:16निफ्राय फरायोब्ला जोङो मोननो हायो। बे समाव रुथना बुंदोंमोन, नोङो जेराव थांगोन आंबो बेयावनो थांगोन, नोङो जेराव थागोन आंबो बेयावनो थागोन, नोंनि मानसिफ्रानो आंनि मानसि जागोन आरो नोंनि फोरबोआनो आंनि फोरबो जागोन। थैनाया आंखौ गोजान खालामनायनि सिगां आङो नोंखौ नागारनाय नङा। थैनायनि सिगां आङो नोंखौ नागारलाङोब्ला फोरबोआ आंखौ गाज्रिथारै साजाय होथों, बेबायदि बुंनानै रुथना सिद्धान्त खालामदोंमोन आरो बियो गावनि बिखुनजोनि उन उन बियो थांफादोंमोन। जोङो दिनै बे आयदानि गेजेरजों खोनाबाय आंनि अनजाग्राफोर, आरो बेबायदियैनो रुथना गिदिर मोनसे डिसिसन लादोंमोन। बै समाव नाओमीया रान्दि आरो बालन्दि बियो जानांदोंमोन। बे समाव
अरफाया गावनि बिखुनजोखौ नागारनानै गावनि मानसि आरो गावनि न'खर गावनि मोदायनियाव थांफिनदोंमोन। नाथाय रुथना गावनि बिखुनजोखौ बियो अनोमोन। गावनि बिखुनजोखौ अननायनि थाखायनो बियो गावनि बिखुनजोखौ नागारनानै थांनो हायाखैमोन। बिनि सोलाय बियो बुंदोंसोमोन, आङो नों जेराव थांगोन बेयाव आं नोंजों थांफागोन। नों जेराव थागोन, नोङो दुखुआव दाहायाव थानाङोब्लाबो आंबो नोंजों थांफागोन। नोंनि न'खरनि मानसियानो आंनि न'खरनि मानसि जागोन आरो नोंनि इसोरानो आंनि इसोर जागोन। रुथना गिदिर मोनसे सिद्धान्त लादोंमोन। आंनि अनजाग्राफोर, रुथना सोरमोन? बै समाव मुआब हादरनि राजानि बियो बिसाजोमोन। रुथना गावनि बिखुनजोखौ नागारनानै थाङोब्ला बियो आलो गोजोन मोनसे जिबनखौ मोननो बिहा खाबु दंमोन। मानोना बियो राजानि बिसाजो जानायखाय बिहा जेनिबो अभाब आंखाल गैयामोन। बियो गावनि न'खर, गावनि मानसिफोर, गावनि मोदायखौ गोसोखांनानै बियो थांफिननो थाखाय हागौमोन। जेबो गैयाब्लाबो, जेबो होनो हायाब्लाबो रुथना गावनि बिखुनजोखौ बियो गोरबोजों अननो थाखाय हादोंमोन। रुथना सिनायदों, जाय इसोरखौ नावमिया खुलुमो बे इसोरा गासैखौबो होनो हायो। बे इसोरा बायनाय जिबनखौ, न'खरखौ दाखांफिननो हायो। बियो बे इसोरखौ सिनायदोंमोन आरो फोथायदोंमोन। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, बे आयदानि गेजेरजों जोङो दिनै सोलोंनि जोंनि न'खराव दिनै बबेया गोनांसिन आरो बबेया जोंनि न'खराव दिनै थानो नांगौ, जों बेखौ सोलोंनि आरो नायनि। नोंहा दिनै गासैबो थानो हागौ आरो नोंहा दिनै गासैबो गैया जानोबो हागौ। नाथाय बयनिख्रुइ देरसिन नोंनि जिबनाव, नोंनि न'खराव खौसेथिया थानो नांगोन। जेब्ला नोंनि न'खराव खौसेथिया थागोन, गोरोबलायनाया थागोन, अनलायनाया थागोन, आंनि अनजाग्राफोर, नोंनि जिबना आरो नोंनि न'खरा मोनसे समाव इसोरजों दाखांजागोन आरो इसोरजों लुखांफिनजागोन। जोङो दिनै आथिखाल नुयो आंनि अनजाग्राफोर, न'खराव धोन सम्पति थाखा फैसा थायोब्लाल' एसे गोजोननाय, एसे गोरोबलायनाय, खौसेथि जोङो नुनो मोनो। नाथाय जेब्ला प्रब्लेम जायो, गोबां रोखोमनि समस्या, अभाब आंखाला न'खराव फैयो, अब्ला न'खराव गोदाव सोराव जालांनाय, न'खराव गावफ्रुलांनाय, न'खराव बायलांनाय, न'खराव असान्थि, गोजोननाय गैयै जानाय जों दिनै नुयो आंनि अनजाग्राफोर। जों दिनै बे आयदानि गेजेरजों सोलोंनो नांगोन। रुथना बै समाव राहा गैयै जादोंमोन, दुखुथिया बियो रान्दि आरो बालन्दि जानांदोंमोन। अब्लाबो रुथना गावनि बिखुनजोखौ गोरबोजों बियो अननो थाखाय हादोंमोन आंनि अनजाग्राफोर। अब्लाबो रुथना बुंदोंमोन, नोङो जेरावखि थाङा मानो आं नोंजों थाफागोन। नोङो जेरावखि थानाङा मानो आंबो नोंजों थाफागोन आरो नोंनि न'खरनि मानसियानो आंनि न'खरनि मानसि जागोन आरो नोंनि इसोरानो आंनिबो इसोर जागोन। दिनै गोबां न'खराव नांलाय खमलाया मानो फैयो? गोबां न'खराव असान्थिया मानो फैयो आंनि अनजाग्राफोर? मानोना गोबां बिहामजोफोर दङ, जाय बिहामजोफोरा गावनि न'खर, गावनि मानसि बेखौ नागारनानै फैनो थाखाय हाया। बियो गावनि न'खरखौ गोसोखांबाय थायो, गावनि मानसिफोरखौ गोसोखांबाय थायो, गावनि थाबोनाय न'खरनि धोन सम्पतिफोरखौ गोसोखांबाय थायो। नाथाय आंनि अनजाग्राफोर, बे आयदायाव इसोरनि गोथां रावा मा बुंदों फै जों खोनासंनि। जागायजेननाय 2 अयदा 24 पदनाव बेबादि लिरनाय दङ, बेनिखायनो मानसिया गावनि बिमा बिफाखौ नागारनानै गावनि बिहिजों नांथाबनानै थागोन आरो बिसोर सानैबो मोदोम मोनसे जागोन। बै समाव फोरबुआ आदम आरो हवानि लागै बुंदोंमोन। बियो बुंदोंमोन दि हाबा जानायनि उनाव सासे बिहिया गावनि बिमा बिफाखौ नागारनानै गावनि बिसायजों नांथाबनानै थागोन। सासे बिसाया गावनि बिमा बिफाखौ नागारनानै गावनि बिहिजों नांथाबनानै थागोन आरो बिसोरो सानै नंबावलिया, बिसोरो गुबुन नंबावलिया, बिसोरो मोदोम मोनसे जागोन।
आन्थाय गोबां जों दिनै न'खराव नुयो हाबा जाखांनायनि उनावबो बिबसाय गोरोबलायनो हायै बिबसाय अनलायनो हायै बिबसाय मोदोम मोनसे जानो हायै जों गोबां न'खरफोरखौ नुयो आंनि अनजाग्राफोर आन्थाय बुंबावदों सासे बिसाया गावनि बिहिनिख्रुइ बांसिन गावनि बिमा बिफा गावनि जाथि बंस थाखा फैसा धोन सम्पतिखौ अनोब्ला बे न'खरा बायलांगोन बुंबावदों सासे बिहिया गावनि फिसायखौ नागारनानै गावनि बिसायनिख्रुइ गावनि बिमा बिफा गावनि थाबोनाय न'खर जाथि बंस धोन दौलतखौ बांसिन अनोब्ला आन्थाय आंनि अनजाग्राफोर हाबा जाखांनायनि उनावबो सासे बिहिया गावनि बिसायनिख्रुइ सोरखौबा बांसिन अनोब्ला आरो सासे बिसायाबो गावनि बिहिनिख्रुइ सोरखौबा बांसिन अनोब्ला बे न'खराव गोजोननाय शान्तिया थानाय नङा आमफ्राय इसोरनि गोथां रावा बुंदों सासे बिहिया गावनि बिमा बिफा गासैखौ नागारनानै गावनि बिसायजों नांथाबनो नांगौ सासे बिसायाबो गावनि बिमा बिफा गासैखौ नागारनानै गावनि बिहिजों नांथाबनो नांगौ आंनि अनजाग्राफोर जोङो दिनै रुथनि जिबनाव जोङो दिनै नुयो अरफाया गावनि बिखुनजोखौ खुदुमनानै बे गावनि न'खर गावनि मानसि गावनि मोदायनियाव गिदिंनानै थांफिनदोंमोन आन्थाय रुथना बुंदोंमोन नोङो जेरावनो थांगोन आंबो बेयावनो थांगोन नोङो जेरावनो थागोन आंबो बेयावनो थागोन नोंनि मानसिफ्रानो आंनि मानसि जागोन आरो नोंनि फोरबोआनो आंनि फोरबो जागोन मानो बे बाथ्राखौ रुथना बुंखो मानोना रुथना गावनि गासैखौ नागारनानै बे राजानि बिसाजोब्लाबो बे गासैखौ नागारनानै गावनि जोनोम जायगा गावनि बिमा बिफा गावनि मानसिफोरखौ नागारनानै बे गावनि बिखुनजोजों नांथाबनानै थादोंमोन बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर जेब्ला न'खराव बिखुनजो बिहामजो नांथाबनानै अनज्लायनानै थागोन दिनै आंनि अनजाग्राफोर सासे बिहि आरो बिसाय गोरोबनानै थागोन बे न'खरा लुखांजागोन दिनै आंनि अनजाग्राफोर न'खराव गोजोननाय शान्तिया थानाय बादि सिगांग्रो न'खराव खौसेथि थानो नांगोन न'खराव अनज्लायनाया थानो नांगोन न'खराव जेसेबां दङ बयजोंबो अनलायनानै गोरोबनानै थानो नांगोन जेरै रुथना बेनिखायनो फै आंनि अनजाग्राफोर जोङो दिनै इसोरजों लुखांजानाय बादि इसोरजों दाखांफिनजानाय बादि जोङो दिनै न'खराव गावजों गाव अनज्लायनायाव जोङो नांथाबनानै थानि दिनैनि थासारिया जेखि जाया मानो दिनैनि परिबेसा जेखि जाया मानो गासैबो थानो हागौ गासैबो थायाबो जानो हागौ थेवबो जेब्ला न'खराव खौसेथिया थागोन गोरोबलायनाया थागोन अनलायनाया थागोन अब्ला बे न'खराव शान्तिया थागोन आरो बे न'खरा इसोरजों दाखांफिनजागोन आरो लुखांफिनजागोन बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर बे आयदानि गेजेरजों आङो बुंनो लुबैदों आरो थुलुंगानो लुबैदों नोङो दिनै इसोरजों नोंनि न'खरखौ दाखांफिनजानो लुखांफिनजानो लुबैयोब्ला नोङो नोंनि बिसायजों गोरोबनानै थानो नांगोन नोङो नोंनि बिहिजों गोरोबनानै थानो नांगोन नोङो नोंनि बिखुनजो नोंनि बिहाव नोंनि न'खराव थानाय गासैजोंबो नोङो गोरोबनानै थानो नांगोन जेब्ला न'खराव गोरोबनाय शान्तिया थागोन बे न'खराव इसोरनि बोर आशीर्बादना थागोन बे राव बुंनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथोंसै जिसुनि मुङै आमेन।